हेलौ लोगोफोर, आं बेरेफुंजानि नोंसोरजों गुरब्लेब्ले नुजाथि फैलायबाय नै मोखां सुग्रोमोना साहा लोंखांनानै। आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ सिगाङावनो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय सनाफोर। अननानै आंनि भिडिअखौ जायफोर मोजां मोनो नायदोलाय। आं दिनैबो आंनि मावनाय दांनायखौनो नोंसिनो देखायनो होननानै नुजाथि फैलायबाय सनाफोर। लाल साहा मुरि लोंखांबाय, ओमफ्राय ओंख्रिखौ मा संगोन मा मागोन जादों। मेवाजों दालिजों संनो ना खान्थाल बेगरजों मेवाजों संनो सिन्था जादों। मैगंफ्रानो जि जारला नालाय, हाथायफ्रावबो मैगंफ्रानो मोनला। बाराद्राय अखा हाबाय थाबा फिथाइ सामथाइफ्राबो थायाना, मैगं थाइगंफ्रा गाज्रि जायो। गासिबो मैगंफ्रानो थैग्लुंजोबनानै दा मैगंनि दामानो गिलु बालु जानानै दङ। ओंखायनो बाजारफ्रावनो थांनायानो जाला। बिदिनो न'फ्राव मा मोनो बेखौनो संबाय, आरो ना बायदिसिना लायबाय थानाय जायो नालाय जोङो बेखौनो संलाबायनानै जायो आरो। ओमफ्राय बिदिनो ना बेदर जानो लुगैबा न'आवनो थांनाय जायो। आरो बिहरखाबाबो मोनखायो नालाय, थांबाय थानांलाया, बिहावआनो थांखायो नालाय बेयावनो बिहरखालाबायो। बिदिब्ला आं बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांनोसै। नायलांदो आंनि भिडिअखौ मा मा देखायलाङो। मेवाजों दालिजों संमारबाय लोगोफोर। मेवाजों दालिजों संनो नागिरबाय आङो। मेवा एवबाय, बेखौनो जानोसै दिनै। मैगं दामफ्राबो सोंदावनो हाला नालाय, हाथायफ्रावबो थांबाबो जेबो लाब गैया। दाम गोसाबाबो मोनस्लाबखाबावासो। मोननांगौल' दाम गोसाबाबो। मेवा दालि जालाबायनोसैलाय दिनै। बाजाराव बेनिफ्राय गोथावसिन मोनखाबावासो। आंनि भिडिअखौ जायफोर मोजां मोनग्रा अननानै ससेब्लाबो नायना होलायदोलाय सनाफोर, सापर्ट खालामनानै होदोलाय। जेबो कन्टेन्टनि भिडिअथ' लाबोनो रोंखाया। आंनि मावनाय दांनायखौनो, न'नि खामानिखौनो मा मावो मा दाङो नोंसोरनो बेखौनो शेयार खालामनाय जायो आङो। अननानै बिदिखौनो जायफोर मोजां मोनो नायना होलायदो। दालि होसनसां दालि। एसे खोबना होनोसै। नायजाथारलाहाय सनाफोर, न'फ्रानो अखा हानानै न' गैखायियाव। नै जौ एसे संदोंमोन आङो, लुसोमबाय, सावनांगौमोन। सावनो मोनाखै, दाहाय सावनाय जायो ना मायो, दाहाय सावनोसै। सावनाय जायोबा। नै मालाय बिजावजालिया जाखां लोंखां बेरायफैलायबावबायसो, आंहा दासिमबो जाया खामानियानो। थाखोमालाबायोबो। जेबो नङा, मानसिया एसे दस्रा ड्रेस गाननायखाय उसुबिदा मोनदों, लाजिदों। बिदिखौ बयबो गानखायो, भिडिअआवनो गानखायो मालाय। न'आव थानायावलाय माथो ड्रेस गाननो। मिन्थिखायो लोगोफ्राबो न'आव थाबा जानला मोनला जाब जुब गानलाबायनानै थायो होननानै। गाज्रिथ' गानाखैना। खामानियानो जोबनो रोङा नै आंना। गोबोरखि दंबायसो, गोबोरखि गारबावनांगौ। गोबोरखि गारखांनानै आरो नै जि सुबावनांगौसो। खामानियानो जोबनो रोंला मावबाबो। सामफ्रामबो अखा हानानै गांसा गांसा थाबाय थानाय नै जि सुनांगौआ। माबार फोमोनला फोमोनलि दालदाम दुलदाम बुलाबायथानोसैलाय आङो। सुला सुलि माबायदि जागोनथाय बोथोरा। जिखौलाय सुनो हान्दों जि बुरजा। फिसाज्लानि गाननाय जोमनाय। नायजाला जायगाफ्रा, हाग्रा हुग्रा नुलाजोब्बाय नै अखा हाबाय थानानै एकदमबारे। आंना ओंख्रिया
मोनबाय नै सनाफोर। ओंख्रिया मोनबाय। अनलाजों संनाय बायदि नुलायथारबाय नै। ओंखामा दहायनो मोनखानायसो, ओंख्रिल' बाखि थादोंमोन संनो। मैगं आन्दायबाय थानानै। संख्रि नायनोसै संख्रि। जाबायहाय। संख्रि एसे हरबावबानो जाबाय। मोनबाय दाना गोसोबायदि जि सुनोसै आं। दस्रा खामानि मावनोसै दाना। माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरदो सनाफोर। आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै। आरो दस्रा खामानि मेरला दंबावो नालाय। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आङो। बाय बाय सनाफोर।